प्रमद बर' बिथां सारा रन्जन दैमारि सारखौ बिटिआर सुक्तियाव बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गनायनि खोथाखौ मानो एमअएसआव लिराखै बिराद इम्पर्टेन्ट दिनैनि आपडेट्सआ। लोगोसे इउपिपिएल दोलोनि सासे इएमआ अरुणोदय होनायनि सायाव गोबां क्राइटेरिया बिदों बेनि प्रुफखौबो आं होनो थांगासिनो दं। स' हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' खोथाया जाहैबाय बयबो आंनि जिबि ब्लग फेमिलि बिथांमोना रायजो राजाफ्रा भिउवार्सफ्रा सोंदों आंनाव सोंहरदों जे प्रमद बर' सारा जेब्ला एनडिपिनि गेजेरजों बिटिआर सुक्ति जानो थांगासिनो दं बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लाहैनानै बे बिटिआर सुक्ति सान्ति सुक्ति खालामबाय आरो बे सान्ति सुक्तियावहाय जाय एमअएस मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट दङ बेवहाय मानो रन्जन दैमारि सारखौ गनायनि फारसे लिराखै? गोसो जायोब्ला बिथाङा बुंनो हायोमोन जे बिथांखौ गहोआगौमानि बा बिथांखौ गनायनि फारसे सावरायाब्ला बिथांखौ गनायनि फारसे जेबो खोथा होआबा जों सुक्ति बानाया होननानै होननो हायोमोन गोसो जायोबा प्रमद बर' सारा। नाथाय दिनैनि समाव बेखौ हेव खालामनानै बेलाव लाबोनानै सहि होहोनानै सासे सिगनेटरिखौ फिन जेलाव लांफिननाय आरो माखासे सान्ति सुक्ति जाबाय होननानै फोसावनानै माखासे एक्स एनडिपि आदामोना दासिमबो जेलाव, रन्जन दैमारि सार फाउन्डार चेयारमेन अफ एनडिपि बिथां साराबो जेलाव। बेखौ गोबां सोंहरदों नाथाय आंबो बे प्रश्नखौनो एखे प्रश्नखौनो प्रमद बर' सारनाव सोङो बेनि एन्सारखौ बिथाङा होथों। बेजों लोगोसे नैबे जिथु आसाम गभर्नमेन्टनि रेशन कार्ड राननाय हेमन्त बिश्व शर्मा भार्सेस प्रमद बर' इउपिपिएल भार्सेस बिजेपि बिटिसिआव मैखोम जानो थांगासिनो दं हारां खुरलायनाय। ओरै फारसेथिंथ' बिपिएफखौ रायजोफ्रा मोजां मोननाया बारानिफ्राय बारा जागासिनो। दा खोथाया जोबोर इन्टारेस्टिं। बेनि सिगां आं मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट्स जाय अरुणोदयखौ मोननो आसा खालामदों रायजो राजाफ्रा बेखौ गोबां क्राइटेरिया बिनायखौ इउपिपिएलनि सासे दैदेनगिरिया बुंदों। बिथाङा इएमबो। लोगोसे हेमन्त बिश्व शर्मानि सायाव मा बुंखो बेखौ नायलांग्रोदो। दिनै सारा आसामाव 36टा विधानसभा समष्टियाव रेशन कार्ड राननाय हाबाफारि जादों। बाव बे दतमा समष्टियाव जों दासो आगोल रेशन कार्ड रानदों। आं बेखौनो बुङो आसामनि जे गिदिर मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ आं धन्यबाद होसिगोन। बिथांनि दैदेननायाव बिथांनि गोथौयै साननानै बिथाङा जे गैयै मानसिफोरनो बोथिसे ओंखाम जाहोनायाव जे मोजां सिन्था रेशन कार्ड गोदान होदों आरो बे रेशन कार्डजों लोगोसे गोबां माने फेसिलिटि दं, सुबिदा दं, बेखौ जे होबाय बेनिखायनो आं धन्यबाद जासिदों। आरो जोंनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारखौबो आं धन्यबाद जासिगोन। बिथांनि जे दैदेननायाव जे बिटिआर सरकारा 4 बोसोर जाबाय बेयाव सान्थि फैदों। दा बेफोरबायदि जेरै रेशन कार्ड राननाय प्रक्रियाफ्रा उदाङै राननो हादों आरो बिथांनि दैदेननायावनो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनानै गोबां थांखि बिथांखि लानानै दिनै बेफोरबायदि हाबाफारिया बेयाव जादों। बेनिखायनो बिथांखौबो आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिदों। आरो फैबाय थानाय समाव जे बिटिआरआ जे मोनसे सबसे मोनसे काउन्सिलफोरनि गेजेराव जे मोनसे मोजां काउन्सिल जागोन बे जों बेखौ थांखि खालामनो हायो। आरो आं मिजिंथियो जे जोंनि गेजेराव बे 4 बोसोर आरो फैबाय थानाय समाव अनलायलायनानै जों थानो हागोन, जाहाथे बेयाव जौगागोन आरो बेनिफ्राय साबसिन आरो जों खामानि मावनो हागोन आं बेखौ मिजिंथियो। बेयाव मुसारिबो रानदों। बेनिफ्राय जिहेतु मुसारिनि जुनै बे गोबां मिलिग्रा जादों जोंनि कुसुगाव बा बे बियादा मिलिगानि एसे जन बादिबो दा बेनिफ्राय जाहाथे रैखा मोनो आरो बेजों लोगोसे जों मुसारिबो रानदों। दा नोंखायनो अरुणोदय जायफोर मोनाखै बिसोरो मोनलांगोन स्टेप बाय स्टेप 1 फेमिलि 2 फेमिलि आरो 3 फेमिलि बे एसे मस्ट माने डिसकास जाबाय थादों, सावरायलायनाय जादों जे आफ्टार भेरिफिकेसन 7 फेमिलिया जुदि थिग जायोबा बिथाङाबो मोनगोन, सानैयाबो जुदि थिगबा भेरिफिकेसनाव बिथाङाबो मोनगोन आरो सासेयाबो जुदि थिगैनो दंबा क्राइटेरिया फुलफिल खालामोबा बिथांमोनाबो मोनगोन। मानगोनां उकिल सार
दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिपेन बर' सारा हेमन्त बिश्व शर्माखौ बुंबाय जावबाय दिनै नोंहा मारै बाख्नायबाय थाखो लाब गैला बे बिजेपिखौ बाख्नायनानै चान्स मोनोबा गासिखौबो कब्जा खालामनानै नोंसोरखौ नाथ्रोदबावसिगोनसो ओंखायनो बांद्राय हेमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायबाय थानो नांला फैगौ बिटिसि इलेक्सनावथ' आलादा आलादासो गेलेगोन दा बेवहाय हेमन्त बिश्व शर्मा सारखौ बांद्राय बाख्नायबाय थायोबा बहरा बेनावसो ज्राव थांजोबना नोंसोरखौ गारगोन बिनिखायनो आगन्तक 2025 जिथु बिटिसि निर्बासन बे निर्बासनावहाय प्रिपेयार जानो थाखाय बिथांखौ बाख्नायनायखौ गारनांगोन नोंथांमोना ओमफ्राय अरुण'दयखौ सोर मोनगोन जों नों आं बिटिसिनि बाखिन्दा बिथांमोनानो मोनगोन रायजो राजाफ्रानो मोनगोन बर' हारसा जिखुनु जाया दा बेवहाय नोंहा मा लस दं मानो एथ' आसाम गभर्नमेन्टआ जेखौ बुङो बेखौ मानो एथ' क्राइटेरिया मोनसे मोननै डकुमेन्ट होनायजोंनो मोननाय खालामनांगौ बयबो नों आंजों बयबो गोरिबफ्रा अनसुंथाइ मोन्थों मा क्राइटेरिया बिदि गाहोबाय थानाय बेफोर उसुबिदा ना आरो बे बांद्राय मुसारि थुसारि राननायखौ मिडियायाव बुंफ्लेबाय थानानै बाख्नायबाय थानांलाया गावबा गाव दोलोखौ बेखौलाय गभर्नमेन्ट नांलायलाया ना गभर्नमेन्ट गैयाबाबो हनै जिसुआ समफ्रामारि सारा जोंहा ख्रिस्टमासनि नामाव हनै रायजो राजाफोरनो रानगासिनो दङ जि जोम उखिल मोसाहारि सार दा बेबादिखौ गभर्नमेन्ट गैयै हनै बिपिएफनिफ्राय जिसुआ समफ्रामारि साराबो हारसिङैनो मालाय रानदों बयनोबो ख्रिस्टमासनि मुङाव पार्टि सायख'वालासे मा मुसारि रायजो राजाफोरखौ नांगौ समाव थेखा सुंनांगोन बबेबा जायगायावथ' नै बिराद गोनांथार दुब्लियाव थांग्रा लामानि दालांफ्रानो गैया बेफोरखौ नायनानै बानायना होनांगोन सुबुंफोरनि निड्सफोरखौ सुफुंनो हानांगोन नङाबा फैबाय थानाय 2025आव रायजो राजाफ्रासो बिनि एन्सारखौ होगोन ना मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर थेंक इउ फर वाचिं लाभ इउ अल